गोजोन फुंबिलि दिनै 20 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो फरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो VCDCनि चेयारमेनखौ आइजोनि खथायाव गाज्रि थासारियाव हमनो हादों रायजो राजाफ्रा रागा जोंनाय रायजो राजाफ्रा VCDCनि मासिगिरिखौ खोमायाव खेबनानै जलाय उथिलाय खालामनायनि साजा होदों बे जाथाया बाक्सानि टटलापारायाव जादों थमना VCDCनि चेयारमेन रमेन दासखौ हरनि समाव रायजो राजाफ्रा आइजोनि खथायाव गाज्रि थासारियाव हमनो मोन्दों बेनि उनावनो रागा जोंदों रायजो राजाफ्रा आरो रायजो राजाफोरानो साजा होदों उनाव पुलिसा खौरां मोननानै जाथाय थिलियाव नुजाथिफैदों आरो रागा जोंनाय रायजो राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लांदों रमेन दासखौ रिपर्टनि बायदिब्ला मसलपुर पुलिसनि आखायाव दं VCDC चेयारमेन रमेन दासआ रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला रमेन दासनि हेंथायै गोबां आइजोफोरनि खान्थि बादगा आरो बिफानारि खान्थि बादगानिबो अजद दं जायनि थाखाय रागा जोंनाय रायजो राजाफ्रा थमना VCDCनि मासिगिरि रमेन दासखौ गोख्रोङै साजा होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि देहायाव जेंना नुजाथिदों क'क्राझारनि RNB सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सिं सानायजों लोगोसे हां लानायाव जेंना मोननाय आरो गेस्ट्रिक जानायनि थाखाय डक्टरजों नायजादोंमोन बेनि उनाव गलब्लाडाराव अन्थाइ मोनदों जायनि थाखाय क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदोंदि जोबथेसालियाव जायफोर दं बिथांमोनहाबो गाहामैनो दङ जोबथेसालियाव थानानै गोहोआ आरो गोरासिनसो जादों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो गोरिब सुबुंफोरनि जानानै खामानि मावोब्ला बोर मोननो हायो जायनि थाखाय मोजां देहा आरो मोजां गोसोयै जोबथेसालियाव थानो हादों होननानैबो फोरमायथियो लोगोसे रायजो राजाफोरनि सायाव बुंथिबावदि रायजो राजाफ्रा इनाय आरो गाज्रि खामानिखौ माब्लाबाबो लायदाहो दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा हारिनि फारसे अननाय आरो मोजां मोननाय गैयै बायदि जालांबाय हारिया दाउ बिमा गैयै दाउसा मावरिया बायदि जाबाय बेनिखायनो हारिया मोजाङैनो थानांगौ आरो हारिनि जेंनाखौ लानानै जाहाथे बयबो बुङो बेनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा सुबुंखौ सिबिनो थाखाय जों जि खाबु मोन्दों बेयो रायजो राजाफ्रानो होनाय आरो सोरखारनि बिबान लानानै एसेबो अहंकार जानाया मोजां नङा बे बेसेन गोसा बिबुंथिखौ आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा होदों बिथाङा रावनिबो दैदेनगिरिनि मुं मख'वाखै नाथाय बिथाङा सोरखौ बुंनो सानदों बेखौ रायजो राजाफ्रा गोरलैयैनो हमदांनो हादों माजुलिनिफ्राय गावनि बेसेन गोसा बिबुंथि होदों सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंथिदों दि राजखान्थिखौ ओरैबायदि थाखोआव दालां जाय समाजखौ थेर बेथेर खालामो आरो राजखान्थिखौ ओरैबायदि थासारियावसो लाबोनो नांगौ जाय समाजाव गोजोन लाबोयो आरो समाजा जाहाथे अराय गोहोगोरा जायो आरो समायना जायो बेखौसो हास्थायो होननानै फोरमायथिदों सर्बानन्द सन'वाल बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदोंदि समाजानो MP देरहासार होनानै मिरुनि मन्थ्रि बानायदों बेनि उनाव MLA देरहासार होनानै गिबि मन्थ्रि खालामदों आरो MP देरहाहोनानै मिरुनि मन्थ्रि खालामफिनदों जेराव रायजो राजाफोरनि गोबां बिहोमा दं आरो बेखौ माब्लाबाबो बावनाय नङा होननानै बुंथियो सर्बानन्द सन'वाल बिथाङा लोगोसे बुंथिबावदि सुबुंखौ सिबिनो जों जि खाबु मोन्दों बे खाबुखौ रायजो राजाफ्रानो होदों सोरखारनि बिबान लानानै एसेबो अहंकार जानाया मोजां नङा मानोना गोहोआ दिनै दं गाबोन गैया नाथाय समाजा जेब्लाबो थागोन बेनिखायनो समाजखौ खर'सायाव दोननांगौ समाजानो गोहोगोरा समाजानो इसोरनि रुप आरो गोहोखौ आथिं सिङावसो दोननांगौ होननानै बुंथियो बिथाङा आरो साननो नाङादि नोंथाङानो गोबां गोहोगोरा नोंथांनावनो गासैबो गोहोआ दंजोबो मानोना गोहोआ दिनै दं गाबोन गैया होननानैबो बुंथियो सर्बानन्द सन'वाल बिथाङा रायजोआव मोनफानि उनाव मोनफा हाथियार लाग्रा आफादनि जोनोम रायजोआव ग्रेटार कचबिहार लिबारेशन अर्गेनाइजेशन GCLO हाथियार लाग्रा आफादनि जोनोम गोदान हाथियार दैग्रा आफाद GCLOनिफ्राय मोनसे भिडिअ भाइरेल जादों जेराव बुंथिनाय जादों जुदि KLOनि दैदेनगिरि जीवन सिंहआ सोरखारजों सावरायनाया जाफुंसारा अब्ला GCLOआ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो हाथियार होनो गोनां जागोन आलादा रायजो खमताफुर रायजो दानायनि दाबिजोंनो जोनोम जादों ग्रेटार कचबिहार लिबारेशन अर्गेनाइजेशन गोदान हाथियार लाग्रा आफादा मख'नो गोनांदि आसाम आरो सोनाब बंग'नि माखासे जिल्लाफोरखौ लानानै आलादा रायजो खमताफुर रायजो दानायनि सायाव सावरायनो थाखाय भारत सरकारा हांख्रायहरदों होननानै KLOनि गाहाय जीवन सिंहआ माखासे सान सिगांनो हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन बिथां जीवन सिंहआ हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सोरखारजों सावरायनो थांनाया गोलाव सान बारलांबाय नाथाय दिनैसिमबो सोरखारजों
गोरोबथायाव फैनायनि जेबो खौरां गैया। दा रायजोआव आलादा रायजोनि दाबिखौ लानानै फिन गोदान हाथियार दैग्रा आफाद जोनोम जाबावबाय। क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफ जथायै बिसायख'थि गेलेगोन बेयो जानोनो हाया होननानै बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफखौ लानानै बिसायख'थि गेलेगोन होननानै आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बुंथिदोंमोन। बेनि सायाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंफिनदों दि क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफ जथायै बिसायख'थि गेलेगोन बेयो जानोनो हाया। बेनि अनगायैबो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिबावो दि लकसभा बिसायख'थिखौ लानानै दासिमबो मित्रजोट हिसाबै सावरायनाय जायाखै, बेनिखायनो बेनि सायाव अफिसियेलि जेबो बुंनो हाया आरो खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायनि थाखाय जानो हागौ भबेश कलिताया गावनि गोसोआव मा दं बेखौ फोरमायथिदों होननानै बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। लोगोसे फोरमायथिबावोदि बिपिएफ दोलोआ एनडिएजों ज' गैया, खालि बिपिएफनि 3 एमएलएफोरखौल' फ्ल'र क'र्डिनेशननि थाखाय लानाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि क'क्राझार लकसभा बियाबखौ मित्रजोटआ इउपिपिएलनो होगोनखौ आसा खालामो आरो एजिपिनो गुबुन गुबुन जायगायाव होगोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। चिरांनि रुनिकाटा रेन्जनि सिङाव दाउखाबाहा ओनसोलाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफां हमनो हादों। बेंटलनि हाग्रा बिफाना हमनो हादों गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफां थुख्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला गंनै ट्रेक्टराव आबुं जानाय साल दंफां हमनो हादों, जायनि बेसेना 5 लाखनिफ्राय 6 लाख रांसो जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। नाथाय दंफां सिखावफोरा खारग'लांनो हादों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि दंफां सिखावफोरा लामायाव गाजोल दोनानै दोनदोंमोन, जायनि थाखाय हमनाय दंफांखौ लाबोनायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। ट्रेक्टर आरो बलेर' गारिफोरनि टायारा लिक जाजोबदों आरो गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो लाबोनो हादों होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव दाउखाबाहा ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां हमनायनि अनगायैबो खुंग्रिं ओनसोलावबो गंबा ट्रेक्टराव आबुं जानाय दंफां हमनो हादों होननानै फोरमायथिदों, जायनि बेसेना 7निफ्राय 8 लाख रांसो जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सिखावफोरा आयेन बेरेखायै दंफांफोरखौ चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना रिपु रिजार्भनिफ्राय लाबोयो होननानै फोरमायथिदों। लोगोसे आयेन बेरेखायै दंफां दानग्राफोरखौ हमनायाव रायजो राजाफ्रा मदद होनो नांगोन होननानैबो बुंथियो हाग्रा बिफाननिफ्राय। चिराङाव फिन रां लुथिनाय जाथाय। चिरांनि रुनिकाटानि खुंग्रिंआव फिन रां लुथिनाय जाथाय। हाथियारनि हुमखि होनानै दाखाथिफोरा फालांगिरि कनिल बसुमतारीनिफ्राय लुथिनानै लांदों नोगोद रां। रिपर्टनि बायदिब्ला फालांगिरि कनिल बसुमतारीया गय बायनो फैदोंमोन, बेयावनो 4 दाखाथिफोरा हाथियारनि हुमखि होनानै रां लुथिनानै लांदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि खुंग्रिंआवनो खेबनैयै हाथियार दिन्थिनानै रां लुथिनाय जाथायफोरा जानानै थांबाय। थांनाय माखासे सान चिरां जिल्लानि रुनिकाटायावनो सासे फालांगिरिनिफ्राय दाखाथिफोरा हाथियार दिन्थिनानै लुथिनानै लांदोंमोन, नाथाय दाखाथिफोरखौ दासिमबो हमनो हायाखै। बे समावनो प्रशासनखौ आसि बिमा दिन्थिबावबाय दाखाथिफोरा। चिरां जिल्लानि अनगायैबो क'क्राझार जिल्ला, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाफोरावबो गेदेर लुथिनाय जाथायफोरा जानानै थांदों, नाथाय दाखाथिफोरखौ दासिमबो हमनो हायाखै प्रशासना। फारसेथिं दाखाथिफोरखौ हमनायाव प्रशासना फेलें जादों, गुबुन फारसेथिं दाखाथिफोरनि उदखाराव सरासनस्रा सुबुंफोरा गोजोनै थानो हायै बायदि थासारि जादों। रायजोआव दिनैनिफ्राय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागायगोन। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि सिङाव हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद 2023नि आनजादा दिनैनिफ्राय जागायजेनगोन आरो 20 मार्चआव जोबहैगोन। 3 लाखनिबो गोबां बिजाथिफोरा आनजादखौ होगोन। रिपर्टनि बायदिब्ला गासै 3,42,869 बिजाथिफोरा आनजादखौ होगोन। बेनि मादाव 2,72,525 आर्ट्सनि, 47,485 साइन्सनि, 20,907 कमार्सनि आरो 1,948 भकेशनेल। गासै 856 मिरुफोराव दिनै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागोन। सावगारियाव नुनाय सुबुंनि मुङा दान्थाल नार्जारी। चिरां जिल्लायाव 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरि दान्थाल नार्जारीया। मख'नो गोनांदि एफआइआरआव मख'नाय बायदिब्ला थांनाय 1 जानुवारियावनो 3 दुथांफोरा सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हाग्रायाव लांनानै हिन्जावनि गाननाय जोमनाय खुनानै हिन्जावनि भिडिअ' खालामदोंमोन आरो दान्थाल नार्जारीया न'आव लांनानै जिनाहारि खालामहैदोंमोन। बेनि उनावनो नखरनिफ्रा दुथांनि हेंथायै एफआइआर होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो दुथांफोरा पुलिसनि नोजोरनिफ्राय बारग'नानै दङ। दुथांफोरनि मुङा फारियै सोमदोन बसुमतारी, आमथे नार्जारी आरो दान्थाल नार्जारी। गसाइगाव एसडिजिएम कर्टनि उकिल आब्दुल सामादखौ एसिडजों गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। जाथायनि सायाव उकिल आब्दुल सामादनि सिगांनि बिसि राशिदा बेगम आरो फिसाज्ला मारुक आहमेदनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो 1 नं.
हावरियापेट गामिनि उस्मान आली उफ्रा मुं बागाखौ पुलिसा हमदों। उस्मान आलीनाव सोंनाय फिननाय लानायाव एसिडजों गाग्लोबनायखौ गावनो मावदोंमोन होननानै सिमान लादों आरो एसिडजों गाग्लोबनो थाखाय उखिल आब्दुल सामादनिनो सिगांनि बिसि राशिदा बेगमा 8,000 रां होदोंमोन होननानैबो उस्मान आलीया गावनो सिमान लादों होननानै फोरमायथिदों पुलिसा। मख'नो गोनांदि थांनाय 17 फेब्रुवारियाव गसाइगावआव एसिडजों गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। गसाइगाव बार एस'सिएशननि सिनियर मेम्बार आब्दुल सामाद आहमेदनि सायाव एसिडजों गाग्लोबदोंमोन, जायजों बिथांनि मोखां, मेगन आरो देहानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां जोखोम जादोंमोन, बांसिनै मेगनाव जोखोम जादोंमोन। न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै दुथाङा आब्दुल सामाद आहमेदनि न' सिङावनो हाबखानानै थादोंमोन। बेनि उनाव आब्दुल सामाद आहमेद बिथाङा न'आव हाबफैनाय लोगो लोगोनो दुथाङा बिथांनि सायाव एसिडजों गाग्लोबदोंमोन, जायजों बिथाङा गोबां जोखोम जादोंमन आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय गसाइगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उनाव गोब्राब जोखोम जानायलाय धुबुरीनि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।